फैलायबाय नैबेयाव माने बिराद मोजां मोनो आरोना बे हटेलाव ओंखाम जानो नैबे दैया बिराद लोङो आं बे दैखौ ओरैबादि गोथाव ओंखाम जानो फैलायबायलै ओंखाम बरिया जायो आं बेयावनो नैबावनो जानोसै नै लाइनबो गैयालै कारेन्टबो गैया बिराद जारला मानसिफ्राबो गैया नै दा कारेन्टआनो गैया मा जाखो कारेन्ट गैयाबाथाय बिराद जारलालै लाबोबाय नै लोगोफोर जानोसै अमायाबो खुर अमाया खुरैसेखालि जानोसै कारेन्टबो गैयाब्रा दैयाबो गुदुंसोलै सेबखानांगौलै अमालै एकदम नारेंफोरखौ सिख्लाजोबनांगौ बर' मानसि संनायखाय जादोंना हारसा मानसि संनायखौथ' जाखायामोन आं सेबसिजोबनांगौ सेबसिजोबनांगौ बिराद मानसि सेल जायो बे दखानाव फाग्लासो दालिफोरखौनो सोबहोजोबगोन ना एकदमबारे बेदराबो नै खुरैसेखा एकदम फुल लाबाय आं थांनाय बेदरखौ फैसायाबो बेसेबां दंलै 50 थाखाल' दंदां नांथ'आ हो खोनाया सबाय एसे लाबोलाय जासिबखानांगौलै सबाय लाबावबाय सबाय आरो सबायबाव